खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायनाय थाबाय नै आं दायो खानाय फुनो नागिरदायनि थाम्फै हाबलांसिगोन खुगायाव खानाय फुजानायानो खालि थावनायल'यना खानायानो मोनजोब्बाय सानैनाबो मोनजोब्बाय बुरिजोब्बाय सानैबो बिहामजोल' मोननो बाखि मात्र बिहामजोल' मोनाखै उलाय उन्दुलांबाय खानाय गोमोन फुबाय गरसे सोगाबनानै गथ'खौ नै उन्दुलांबाय आंबो खानाय गोमोन फुदों ओमफ्राय फुबाय दं नै बिमानिखौ फन हरना सोंहर मा जानो नागिरदों बारबा माबाफोर बायना लाबोनो नागिरदों कालार होनांदो माने फुजाया माने कालार होनांदो नै आं हाबखांबाय थांबाय नै इनिया दाबो फुगाखै दाबो फुबाय दं नै मानसियानो थेन्थाबाय दं नै नै बाबुआबो उन्दुलांबाय फुबाय दं खानाय गोमोन मोनजोब्बाय बुरि खानाया गोमोनाखै फिसालायानो बिफां गाखोनो रोंबाय जोंहा नै माइनाव नै लोगोफोरा नाहरबाय नै नुवाखैनो बया मोनद' माइनावा नै बया मोनदोंनो साबस्क्राइब खालामिखाय साबस्क्राइब खालामना हो माबार 1K खालामना हो लोगोफोर जोंहा माइनावा बया मोनबायनो नोंथांमोनखौ ओंखायनो नायाखै नै मोनमारद' माइनाव गाहामैनो बया मोनथारदों Hai guys, ini kasih mau video dah buku ya kau video kan sudah banyak. Masa kalau ada dong kan sudah. Hai, orang lain yang banyak. Sudah, aduh. नै लोगोफोर जोंहा YouTube बानायनाय पार्टनारफोरा खावसे फैबावाखै माने अखा हायां जादों नै इसोरनि थाखाय ओंखायनो माने अखा हायांसै होननानै फैदिया हिन्जावसा सानैया ओमफ्राय माने आंनिया 500 साबस्क्राइबार जाबाथाय इसोरखौ आगोलनो आङो मेथाइ जाहोगोन होननानै बुंना लादोंमोन आरोना ओमफ्राय दाथ' 500 जाबाय नालाय दाथ' बुंना लादो नालाय होनाबा जाहोआबा खारग'लाना ओंखायनो माने नै दिनै आं फैनायजो 500 जानायजो बोरैबा ग्रोब जादो ओंखायनो जानोसै आरो मा मेथाइ जागोन नोंसोरो बुंहरदो गासैबो मा लाजिरा जाबाय इसोरो ओंखारथारिखाय दाना लाजिनाय जाबाय इसोरो नै लेब्राथिंसो होबाय हले आं मा मेथाइ जायो जाबो ओमफ्राय आंनो मटर 10 था लाबो दे मटर गोमो नोंसोर ज' जाय बानायदो जाय ज' बानायदो एक्स'नि लाबोनानै जाफैदो ओमफ्राय नै देनाङो 1K जाबाथाय जाहोसिगोन आरो ब्रा मोजाङै आरो नाजाबाव साबस्क्राइब खालामनो ओइ गोबां मोजां जाहोगोन आरो ना थां सानानै फै मा मेथाइ जायो 500 जाबाथाय जाहोगोन होनना लादोंमोन आरोना ओंखायनो आंनिखौ मटर 10 थाखानि लाबबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर मा जायो जा ओइ फिसालायाबो जानो थांबाय दायो इसोरो लोगोफोर थाबनो 1K बानायना होदो प्लिज फिसालायाबो नै खालि गसंल' गाग्रांनानै नै दा लोगोफोर एसे मेथाइखौ लाबोबाय
जों 40 थाखा जाबोबाय माबा 80 थाखा ओमफ्राय इयाव 20 थाखा मोनबाय जों नङा दे नै दा मेथाइखौ लाबोबाय आरो ना इसो ओमफ्राय नै इखौ होनोसै इसो दा गावबा गाव जाबाय दा नोंथांनो होनोसै मेथाइखौ न' मिथिया नेक्स्ट नों लांनो हरदों नेक्स्ट जायखिजाया मटर गोमोना जायो आं गथ'फोरखौ बायो जाबाय बेनो नै आं मोनसे जानोसै ओमफ्राय मोनसे टिक्लुनि दोनसै गोमोखौ लाबोदियानो बिसोरो खायमाखौसो लाबोना फैबाय बाबुनि गस्लाया बाबु लाबोदों आरो पिल दंबो आरो बा नै माइनाव नोंनि पेट दं नै नेट्रा नांजोबनाय मानले आंनियासो नायनो जोहाय फारसेनिफ्राय लाबोनाय नै ओंखाम जाबाथाय इखो गाननाय आयु दंखायो इयो मानो लाबोनांगौ फैसा खरसनो 50 थाखा मानि नै आरो नै इदिया दुनियानि दङ लाबोबानो जायो आं गावखौ फैसा गैया होननानैनो लाबोनाङाथो होननानै खनाखै मानो लाबोनांगौ इलाय हिनजाव मानसिनिसो दं आंनियासो नायो माइनाव नोंनो आबैया नै हिनजाव मानसिनिखौनो लाबोदों नै आं एफोर खिनिखौ सब लाजोबदों खिन्थु इखौल' आंनिया लादों इलाय हिनजाव मानसिनिसो दं हिनजाव हौवामान हिनजाव हौवा मा गस्लायानो मेगनानो नुवा लेथ्राथारनो नोङो मानो गस्ला लाबोनांगौ गस्ला गाननो फुरा नांनायखौनो लाबोदों नै आरो नै बुस्थुखौबो लाबोथारनाङा दुनियानि दङ नै एखे सेम कलिला होफैनाय इयो ओमफ्राय गस्लाफोरदोबो मोननाय माखासे मानि दं इदि इनो नांथारगौ आरो टिक्लौ गस्ला नायनाव आबैया गस्ला लाबोदों आब' फ्रि मोनदो फ्रि आब' पेनखौ मोजां नुदों नैखौ फ्रि मोनदो फ्रि बेखौ नै मोनसेखौ फ्रियाव मोनदो इखौ फ्रियाव फ्रि मोननायखौ टिक्लिनो आं हरदो जानोसै जों नैखौ आंबा नोंनि गस्लाया अबे मा लाबोदो नोङो दे स्टिंक्लि नै गिदासै आंदा नै नोंनि फैसाया खावजाजोबगोन हाखानाय लालाय ओं लाब गैया आं लाथारना होनदोंमोन मानो इखौ लाबोनांगौ राङा थाबानो होनगोन नाङा ओइ खेवनो हाया थादों आंनियाव बेबि कल होनानै दोन इदि जायो नामा स्कुलाव लांनाङा नोङो खावजोबलांजागोन मोनसे मोनसेसो मा मानो लानो गोनां इफोरखौलाय मोनसे मोनसे लांना खिनालाय मोनसे जा मा थाखा खामायनोलाय गथ'आनोसै आरो थिखिखायो होनदो बेखौ स्कुलाव लांनाङा इखौ हस्टेलाव लांनाङा फैसाखौ खावजोबना लाजागोन नोङो स्लाइम आं स्लाइम बायदि जायोना स्लाइमा दै बायदि स्लाइम आं दय नुबाय इदि नङा मिथियासै गावा नायफोरालाय स्लाइमा थांबाय थानो हायो मबाइलाव आं मबाइलाव नुनासो बायदि आयु गोलैबाय